Yang dong cuma ada isi. Bere, madu ultas lah dengan leh. Segilitar. Bere. Nai, ma bere biu. Maba hono biko. Ma bere. Dinkana na bunga. Dinkana. Ayo. Boro nuane. Hello लोगोफोर गासैखौबो प्रियंका बर' YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय स' लोगोफोर आं दिनैहाय बे भिडिअखौ लाबोनो नायदों आरोना बेरे हाननायखौ नोंसोर नुफेरदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आंनो नै माबायदि बेरे बियो नै जा गोलावखा 12 जाबखोखा लोगोफोर नै बेयाव माबागासिनो नै आयदै नै नै आयौ बादावलायदां नैबो इनो नामा बिमाया ए मादि जोगोन Hasubai. Logoper, leba mas, jalu jalu nara. Mane, oba dong, oba. Obisi ikhoi yaw saus. Horlela jang moनसे आधा केजि सिथो खायो ले ले don tamplena na ini bijiya dong lagi ya dong आंनि आखायावसो हाफागोनलै नोङो नायलाय बेरेखौ लोगोफोर 30 लाखनि आरो ना होनलाय नैबो इयाव दंना गैया दोङो गथायाव दं नामा इसु मा बेरे होनैखौलाय मान जाबखो नायलाय जाबखोसे जाबखोनै इने खोमसोमना जाबखोसे जाबखोनै जाबखोथाम जाबखोब्रै जाबखोबा 6 7 8 9 10 11 ओइनै 11 इयावलाय मा मोनगोन 11 आइसो थांबाय आं इदि गोलावैनो गोलावखा बेसेबा ओइदि माखासेखौ होदो मा बेरेना नानि आसुरिसो नायलाय मा बेरे बाबा इयो बायाव दंना गैया फिसा गैलाना दिंकाना दिंकाना हरलाय आं दां बिखौ जायोब्रा थोद जामा जादों नामा थोरसिलाय थां थोरसिलाय नै बिदैया थस खनसेलाय राजा नै बिदैया नै ए दान खोमसिसो केक बार्थडेनि जानो फैबा नै दांबानो जोयो नायलाय जा बुरजाखा जानोबा बेरे खांख्राइ बेरेनो बिनि मुङा खांख्राइ बेरे जानोसै नामा गाइस बेयो खांख्राइ बेरे नङा आरोना दिंखाना बेरेसो बिनि मुङा जानोबा फै जानोबा नै बेरे 12 जाबखोखा सावबासो गखायो दे हा नै बेबो जाखादो नो एमान जोबाय जोंखौ बेरे सावदों नै बेरे सावदों नै बोरैबासो नुयो माथो फाग्ला जोनोमाव एबारसो फार्स्ट टाइम नुदों ओइ मा बुदों बेरे जाग्राफोरा मैदेर होनाय बायदि होजोबबाय हनै इखौमलायनो आब' इखौमलाय नै बेरेया नै औ गोलैलाय लांबायसो हनै Reza, pur kram le, pur kram. Iku siapa ini? Bere kabar pilih. Bere han. Lagi nak ibu para buat lah ye le.
Iku saunane boronbe arena. Iku sauhibo. Benar. Kamre beijang ieu. Iku ri khabar. Ini ki bayro. Pagan deh. Ayo boleh. Biar ini bahaya mall dulu di sana. Abi ni. Lati. So guys, ini bere menjas. English ya? Ish. Sana ya udah. Ang bere जाफेराखैमोन बाट दिनै मोनसेबाबो जानाय नायगोन आं आजि फार्स्ट टाइम मा होनो इखो फाक्रा बेरे खांख्राइ बेरे बियो खांख्राइ बेरे ए हासिङाव थानायसो खांख्राइ बेरे ताक्रा बेरे हा ए होमबा माथो इलाय दिनखाना बेरे दिनैसो नुफेरबाय नोंथांमोना नुफेरदोंना नुफेराखै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनो बेफोरबायदि गिदिर 12टा जाबखो दंमोन गाइस जोङो दायो बेरेखौ जाबाय आरोना नै गोथावथार जादों बेरेया जानो स' गाइस जों दायो जाबाय दं आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो लाखि